हेलौ लोगोफोर आंनि बि नार्जारि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेनसेबो खुलुमबाय थाबाय थ' आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअ लाबोनो हाया माने सानब्रै जाबाय आरोना ओमफ्राय मानो लाबोनो हायाखै होनबा तामिलनाडुनिफ्रायनो आं दाखालिसो मोनदों नालाय साननैल'सो जादों ओमफ्राय दा मा होनो रायज्लायनोबो हायाखै आरोना माने नै थिं हाथाया एम्फौ जादों आरोना माने रायज्लायनो हायाखै बेनिखायनो आं भिडिअ लाबोनो हाया सानब्रै जाबाय लोगोफोर थ' नेनानै थाबाय दा बिदिनो लाबोगोन लोगोफोर ओमफ्राय आङो दा मा होनो सासे जोंहा बिनानाव जानाय आरोना जों गामियावनो आंबो लेंहरदों आरोना ओमफ्राय आं थांनो नागिरदों मा लेंहरदों आं बेखौ मिथिला खियानि मागो जोबनायनि माइब्रा बिदैफोर दङबायो खोमा ओंखायनो लेंहरगासिनो आं दा बेयाव थांनोनो माने एसे देलायनो नागिरदों आरोना लोगोफोर थ' नायनानै भिडिअखौ इन्टारेस्ट दंबा लोगोफोर साबसक्राइब लाइक कमेन्ट खालाम लोगोफोर थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं दुग्रा बिसिना जि गालाय गुजाया आरोना नै ओरैबायदि फोजोबखाया आङो गालाय गुजायखा गासिबो दायो रेडि जाजोब्बाय थांसै आं मानो लेंहरदों आजा मासे ख्रां ख्रां फुरखांबाय थायो फै आबैना सानैखौ नायनो फै लामायाव ओइ Maka? Oh, tuh. Udah. Lain nama ang video bana ke? Kau se. Tuh. Ang video bana deh tuh deh. Terus tuh terlihat aja tuh mana. Hei, Hadria, ayo. Ini kamera bra. Macam tabai. Tuh, nih jadi kau ya, jangan nuan nih ya, na. Jangan terlalu kepen. Nih. Neng kadang mati nengku. Helena, mau kabar? Hah? Mau kabar? Ambil now. Tak kali pedang. Nani. Sampai hayang cuma pakai lapar kau. Beda sah. Amprai जोंना आइबो ओमफ्राय आदै मादै माने ना सारदों आरो ना इयाव ना सारनायखौ नाय लोगोफोर माबायदि सारदों नायनोसै आं बिसोरखौ गिदिर गिदिर मोनदों मोनाखै आजा आबैमोनाबो ना सारदों आबैमोना इयाव फुख्रियाव आजा फुख्रियाव हेलौ होनदो दे खेबसे हाय होनदो हाय हमनोल'सो दङ नाखौ नैबावनो सारदोंमोन आरोना ओमफ्राय दा गैला माथो अबेथिं थांखोथाय थांबाय खोमा मालाय सारखांबाय दां ओइथिं थांबाय आजा हा दैमायाव थांबाय ना आजा फै थांसै ना फैदो गैला फै आबै दैमायाव ओइ दा जानाङा बेखौ गस्लाखौ जायो नामा गस्लाखौ नुदों गस्लाखौ जाबा मा जायो आजा गस्लाखौ जाबा मोसौ जायो सना गस्लाखौ जानो हामा दै नङाबा मोसौ जायो मोसौआसो गस्लाखौ जायो आबैमोनहा बेसे बुरजा मोनखो नाखौ नायस्थुदो आबै बेसे बुरजा मोनखो नाखौ होनदो आं जानो आं नायबावो दा नायनो हागोनब्रा बिराद सान्दुं गोसा मोदानदोंनो केमेराया ओइलाय आबौआ आबौ भिडिअ बानायदों होन भिडिअ बानायदों माइना दख'नानो आबैनो बै खामसालियाव दंमोन आबै सानैनोबो नांगोनदां नै जोंना दैया जि खाथियावनो आरो दुगैनानै ओरैबायदि स्राय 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 गुसुखा मानि दसेयावबा दुगैनोसो हानाय नंला आरोना बेयावहाय ओमफ्राय जोंहानि आइया दुगैदों ओमफ्राय मादै बेहा बिसि नायना गावखौ थख्लाख्लानो दे नायदो
ओइनो आबैमोनखौसो नुदों आबैमोना ना सारदों दुगैदों जानि आबैया इनो ओमफ्राय मन्टानि आबै सानैबो नोंनि बुरि आइ लाभ इउ होन खेबसे होन होना होनबासो हमनो होगोन आं आइ लाभ इउ होनबासो दा मोनागोन थांसै आजाखौ ओहो बेखौ गालांगोनसो नै जानि आलुआ लाफा बेयो आलु मटर दं बेयावहाय ओमफ्राय नालाय माहा गाखो दुस्थुथार गाखोलायबाय दुस्थुआ फैदो आजा ओंखार सना थ'दो दुस्थु हामा खुसि एरलायबायनो आं मानोबा आंना आसुगुरानो गैया खान्दा खान्दासो खुसिरखो आंलाय माइ दोंग्रा लिसुआ थायसिगोन लांमाइनाव गाना बे दानो आं मबाइल स्टेन्डखौ दोननोसै ओमफ्राय नै आंखौ लिंहरबाय बियो ओमफ्राय गावहा सान्दुं गोसायाव जि खामानि मावथाबगासिनो फैद' मेंख' जाबावबायसो फैद' मानो लिंहरनायमोन माइब्रा बिदै लोंनो लिंहरदों नै बे आंखौ मागो जोबस्रानायनि आरोना ओमफ्राय दिनै माजों लोंहोगोनथाय नायनोसै आं बेखौ फैद' मिजिं नै जों नोंसोर आलासि जाहैबाय नै जोंना बेनो आगैमोना न'आ आंखौ लिंहरनाया माइब्रा बिदै लोंनानै थांसै मोनागोन दा न'आबो बैथिंसो नालाय गोजानथार जि हाग्रा लेंबोबाय गाव हालदै जावनायथिंसो लेंबोबाय जोंखौ लामाजों लेंबोआसै जि मेंखाबाय आं आजाखौ बामनानै आजामोना गेलेबाय नै जा दाउ दंखायो खोमा नावलेङो ने जि दाउ दङदां दाउ हांसो बोरमा नोगोर लाखायोलै जोंना बिनानावा ओरैबायदि बोरमाबो जोबा हांसोबो जोबा दाउबो जोबा आरोना जि मावनो हाखायो लेंबो जाबाय आं दानो फैयामोन खोमा हालदै जावनायाव लेंबोबाय आं दा मोनागोन थांनो आरो माइब्रा बिदैखौ नायनो एसे माबायदि माइब्रा बिदैखौ नायनोसै माबायदि जानानै दङ खेबावबाय दाहाय सथिनो गालाय नुवानो माबाखाया गाज्रि नै माइब्रा बिदैया नै बिदि दंदोंना जि गोथाव मोदोमबाय आरोना माइब्रा अखल माइब्रा गोजा ना माथाबो माथा एसे माइब्रा एसेयाव ओरै लगायबाय आरोना गोदै मोनाखादों आयौ नै गोथां जानानै थाव गोथां बायदि थेथेसो लोंसै आं फैसा लाबासै ओमफ्राय आरो नोंबोथ' खामानि मावखादों नालाय बेदर बायनो सोर लायगोनहाय होननानै दोखौनो खामसालियाव ओहो निखौ सरफैग्रो एसे गामलायाव बेनोथ' लोंनोसै लोगोफोर माइब्रा बिदैखौ एसे मानि आङो लोंफेरखायामोन आरोना बिराद गोबाव जाबाय ओमफ्रायो नै दिनैहाय बिनानावा लेंहरदों बिनानावा ओरैनो लोङा दै आंखौ मोनबाथाय बिराद मानि इन्टारेस्ट जायो आरोना बि लोंनो जानो बैसागोआवबो मागोआनो जा बैसागोआनो जा मानि बिराद इन्टारेस्ट बे आंखौ लोगो मोनबा ओमफ्राय लोंनोसै माबायदि नै संना आं दाखालि कम्पानिनिफ्रायनो तामिलनाडु थाबोला संनानै दोनोमोन आरोना तामिलनाडुनिफ्रायनो ओमफ्राय दा इयो माने एसे ओरैनो संनानै दोनदों आरोना इयो जि गोथाव मोनामखाना सयथिबो जादों जि आरो इसे इयो गोबाव जाबोला थाव गोथां बायदि गोजा जाखागौमोन ने हरबेसे जाखो बे ओरैनो आं गोसोआव गैला नोंजों रायज्लायनाय खालिनो संदों आं माबा होमब्ला आं फैनायानो आङो देवबाराव फैदों देवबार समबार मंगलबार देवबारनि सिगां संबावदों होनबालाय ओंखायनोथ' नोंखौ हमना ला आं देवबार समबार मंगलबार बुधबार बिस्थिबार सुक्रबार आंनो 4 5 6 7 दिन 6 दिन जाबाय आंनो नैलाय एवो एसे गुफुर जादों आरोना नै जादों जि आरो इसे इयो गोबाव जाबोला थाव गोथां बायदि गोजा जाखागौमोन ने हरबेसे जाखो बे ओरैनो आं गोसोआव गैला नोंजों रायज्लायनाय खालिनो संदों आं माबा होमब्ला आं फैनायानो आङो देवबाराव फैदों
देवबार समबार मंगलबार संबाय बालाङो देवबारनि सिगां संबावदों होनबालाय ओंखायथ' नोंखौ हमना ला आं देवबार समबार मंगलबार बुधबार बिस्थिबार शुक्रबार आंनो 4 5 6 7 दिन 6 दिन जाबाय आंनो इलाय एवो एसे गुफुर जादों आरो ना नै लोंदो जि गोदै गालोंसैहाय Anh cho mình lưng đường ra. ओरैबायदि गोथाव मोजांखा सयथिबो ओमफ्राय Mama này lịch khuyên sao vui cả. औ गोरालायबाय लोंखांबाय खुरैनो लोंखाबाय आरो ना ओरैनो लोंबा जेबो फाजाबो गैया माबो गैया ओमफ्राय नांला माबा माइब्रा नालाय गोदैल' ओमफ्राय लोंनो हाबाय आरो ना माबा गोखाबालाय लोंनो हानाय नङामोन ओमफ्राय गोदै ना ओमफ्राय लोंबाय आरो दायो लोंखांबाय थांसै न'आव